ब्रै नं जमदुवार बियाबाव दिनै बीपीएफनि बानजायनायाव खासियाबारि बीपीएफ ब्लकनि मावख'आव मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थिनि बीपीएफनि अफिसियेल बिजाथि उइलियाम नार्जारिया बाहागो लायो। मददनि मोनसे मख'जाथाव दिन्थिफुंनायाव यूपीपीएल, बीजेपी आरो भारतारि माहारियारि कंग्रेसजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिफ्राय गासै 150 सोद्रोमाफोरा बे हाबाफारिनि गेजेरजों मावख'आरि महरै बीपीएफआव हाबदों। गोदानै बाहागो लानाय सोद्रोमाफोरा फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थियाव उइलियाम नार्जारिखौ देरहासार खालामनो थाखाय गोसो होनानै खामानि मावनो रादाय होनायखौ फोरमायथियो। बिथांमोना गावसोरनि बीपीएफआव हाबनायनि थिरांथाया जोबथा होनना फोरमायथियो आरो इयुनाव सिगांनि दोलोफोराव थांफिननाय नङा होननानैबो खोथा होयो। আপোনাৰ ঘৰ ক'ত? ঘৰ গোকুলকাটা ব্লক। আজি আপোনালোকে কিমানজন মানুহ ইয়াতে জইন কৰিলে? আমি বিপিএফত আজি 100ৰ ওপৰত জইন হৈছে। কি ক'ব, বিপিএফৰ আদৰ্শ ভাল পাইছে নেকি? হ্যাঁ, বিপিএফৰ আদৰ্শটো আমি ভাল পাই পেলাই বিপিএফত আগত আছিলোঁ, এতিয়া বিপিএফ জইন কৰিছোঁ। চৰকাৰত থকা স্বত্তেও মানে চৰকাৰ নথকাত দলত কিয় যোগদান কৰিছে আপোনালোকে? আমি সেই চৰকাৰৰ কাম কাজ আৰু আমাৰ ডেভেলপমেণ্টটো ইমান আমি পোৱা নাই, এইটো কাৰণে আমি বিপিএফ জইন কৰিছোঁ। आंना अरुण कुमार नार्जारी, गामि भिलेज कक्सागुरि। आङो आगोलाव बीजेपीआव ओरैनो वार्कार हिसाबै दङमोन, सापर्टआव दंमोन। आं दिनै बीपीएफ दोलोआव जयनिंआ दिनैहाय 40 जन आरो आं गामि गामि ओनसोलावबो बेबायदिनो 200-100 होगासिनो दङ। गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारिनि रिपर्ट एनबिटि लाइभ।